बर' खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। बे समाव जों बर' खौरां मोनसे मोगा मोगि आयदा लानो नागिरदों। बे मोगा मोगि आयदायानो जाहैबाय अमा फार्मनि सोमोन्दै जोङो मिथिनानै लागोन। अमा फार्म खालामनानै माबायदि मुलाम्फा जानो हायो बेफोरनि सोमोन्दै जोङो मिथिगोन। बेनो जाहैबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि सिंनि खोला बिजनि दख'रानि सिंनि उलुबारि गामिनि देबानन्द खेरखातारि बिथांनिफ्राय जोङो अमा फार्मनि सोमोन्दै बिथांनाव जोङो माखासे खोथाखौ जों बर' खौरांनि गेजेरजों मिथिनानै लानि। नोंथांनि सिनायथिखौ गिबियावनो ओरैनो खावलायबाय। खुलुमबाय, आंनि मुङा देबानन्द खेरखातारि, बाक्सा जिल्लानि सालबारि साब डिभिजननि सिङाव थानाय उलुबारि गामिनि पस्ट अफिस सनाफुलि, थाना सालबारि। आदसा, नोंथाङा बेवहाय अमा फार्मदों मा जातनि मा रोखोमनि नोंथाङा अमा जोलैखौ फिदों होननानै फोरमायगोन? आङो दा गिबियावनो हेमसियार मानै लाग्रोदोंमोन, बेनि उनाव यक्सार लाबोदो, लोगोसे उनावहाय हेमसियार यक्सार F1 बेखौ लाना फैदो आरो। नोंथाङा दिनैसिम बे अमा फार्मखौ बेसेबां बोसोरनिफ्राय जागायजेननाय? आरो जागायजेननाय होनना बुङोबाथ' जोंनि बर'फोराथ' सिगांनिफ्रायनो अमाखौथ' न'खराव लाखायोआनो खसरसर। थेवबाबो आङो 2020नि 5 सेप्तेम्बराव गिबि लाबोजेनो मानै हेमसियार माने फार्माव जागायजेनगोन होननानै लाबोग्रोयो आरो आङो। बेखौ आङो गरतारिनिफ्राय लाबोदोंमोन, आदा दालिमनिफ्राय। हेमसियार मासे बुन्दा आरो मासे बुन्दि लाबोदोंमोन आरो आङो। बेजोंनो बिनि किसु दाननि उनाव आङो यक्सारखौ लाना फैदो, पाकामारा रुपनेस्वर खेरखातारि। बिनि उनाव आङो लाबोयो जपा दं, दैमालु दिउरि होननाय बिथांनिफ्राय लाबोयो। आं बिथांमोननिफ्राय लाबोनानै आं दिनैसिम थारमाने सोलिबाय दं आरो। बिथांनिफ्राय जोङो मिथिगोन बिथांनि अमा फार्माव बेसेबांसो अमा दं आरो बेसेबांसो बिथाङा मासेयाव बेसेबांसो खरै साप्लाइ खालामो, बेसेबाङाव फानो, बेखौ जोङो बिथांनिफ्राय मिथिनानै लागोन। दायोथ' ओरैनो उन्दै गेदेर गासै मिलायनानै आंनियाव 76टा दं आरो। दा इयाव भितराव थानाय फार्माव आंनिया यक्सार माबा दङ, बेनिफ्राय आरो हेमसियार मासे दङ, बेनिफ्राय बाखि लकेल दङ, लकेल बिमा, बेबायदिनो खासिबो दङ, बेबायदिनो फिसाफोरा पिगलेट दङ। दिनैबो पिगलेटआ 7टा थांबाय। बेबायदिनो सिगांबो आं पिगलेट माखाखौ फानजोब्बाय, आरो माखासे दा दङ माथाम बिमानि यक्सार पान्जाब ब्रिड, बेफोर दङ आरो दा बेफोरबो दा बुकिंबो सोलिबाय दङ। सोरनोबा नांगौबा बेखौ दायो बुकिंबो खालामनो हागोन आरो। जोंनि बर' खौरांनि गेजेरजों फोरमायदो आरो नोंथां। आं बिथांमोननि बर' खौरांखौ गिबियावनो दहायनो आं खुलुमग्रोनांगौमोन। जेबो नङा, दाबो आं बरायबाय नोंथांमोनखौ आंनियाव फैनानै नोंथांमोना मोगा मोगि लाफैनायनि कारनै। आंनि बर' खौरांनि गेजेरजोंनो आं बेखौनो फोरमायगोन। दा सोरबाफोर जुदि नांगौबा यक्सार आरो हेमसियार आंनियाव बुकिं खालामनो हागोन आरो। थारैनो जोबोद बाख्नायथाव बिथांनि बे अमा फार्म बानायनाया। बिथाङा बुंदों जोंनि बर' खौरांनि गेजेरजों सोरनोबा जुदि अमानि जोलै नांगौबा बिथांनाव कन्टेक्ट खालामबानो मोनगोन। गाहायाव बे कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जाबाय। बिथाङा आथिखालनि लाइमोनफोरखौ माबायदि थुलुंगा होनो नागिरदों आरो अमा फार्म खुलिनानै माबायदि थांना थानायनि राहा लामा जायो, बेफोरखौ बिथांनिफ्राय जोङो बर' खौरांनि गेजेरजों मिथिगोन। अमा लानायाथ' जोंनि बर' हारिनिनो गोदो गोदायनि आबौ आबैनिफ्रायनो लाबोखानाय। अमाजोंनो जोङो इसे इला खैफोद आफोदखौ बिदिनो सुंख'नाय। दा नांगौ जायोबा किसु माबानिफ्रायनो जोङो बेखौ फाननानै किसु रेहाय मोनो। थिग बेबादिनो दायो जोंनि बिटिआरआव बड'लेण्डनि आन्दाराव दा पिग मिसननि सोलिबाय दङ। बेखौ लानानै दादि जोङो सोलिबाय दङ, बेबायदियाव खासे साख्रि गैयि मानसियाबो बे अमा फार्मजों आरामै मोजांथारैनो न'खरखौ खुंलांनो हानाय आरो दावगानो हानायनि लामाया दं आरो आं नुहुरनायाव। आथिखालाव लाइमोनफोरखौ नोंथाङा माबाफोर बिदि मावजानो लुबैयो होनना फोरमायगोन? आं बिलकुल लुबैयो। मानो होनोब्ला बेबायदि समाव दायो ओरैनो थायाबासिनो दा जौगाफुनाय लाइमोनफोरा बेबायदिजोंबो साखरि बाख्रियाथ' मोननोथ' बिराद गोब्राबानो। साखरि बाख्रिखौ नेना थायाबासिनो बेबायदि अमाजोंबो मोनसे थांना थानायनि राहाखौ लानो हायो। मानो होनोब्ला दा जेरै जों खेबसेजों हायाब्लाबो, मोजाङै खेबसेनो जों दावगानो हायाब्लाबो लाखै लाखैनो दावगानो हानायनि लामाया दङ। मानो होनोबा दा जेरै आंखौनो हमना ला,
आङो फार्स्टआव मानै लाबोबाय मानै लाबोनायनिफ्राय आं इखो फिसा जाहोबाय फिसा जानानै बेजों फाननानै आं दा नोंथांमोना नुगोन सिगां आंनिया बेखै नायोबा नोंथांमोना नुगोन आंनिया दाबो औवानि माबा दङ फार्स्टआव आं बेबायदि औवानिजोंनो आङो मोननै मोनथाम लुग्रोदोंमोन बेबायदिनो आं बै फिसाखौ फाननानैनो आङो बै दा नोंथांमोना जिथु नुदो बेबायदिखौ फाननानै बानायदो थिग बेबायदिनो गुबुन मासेखौ फानलायबाय गुबुन मासेखौ फाननानै बेबायदिनो बारायनायाव आं दिनैसिम बारायलांदो बे जे नङा जि खेबसेनो आखायाव रां लाबाल' जि थाबा जि दावगानो हायो बे नङा आरो माने लाखैबो माने दावगानो हानायनि लामाया थायो आरो थारैनो जोबोद बाख्नायथाव बिथांनि रावा मानसिफोरा सानो अमा फार्म खालामनो थाखाय गिबियावनो गोबां रांनि गोनांथि जायो होननानै नाथाय बिथाङा बुंदों गोबां रांनि गिबियावनो गोनांथि जाया इसे मासे मानै इसे फैसानिफ्रायनो बिथाङा मासे मानै अमानिफ्रायनो गोबां बाराय औवानि फार्स्टआव बेरा होग्रोनानै बिथाङा दिनैसिम वाल बानायबाय बिदिनो मासे मानैनिफ्रायनो गोबां बुरजा दिनै 72टा अमा दिनै 76टा अमा बिथाङा दिनैसिम जाबाय मासे मानैनिफ्रायनो थारैनो जोबोद बाख्नायथाव आरो बिथांनाव जों माखासे मिथिनानै लागोन बेवहाय माबाफोर मेडिसिन बाहायनाय जायो नामा होनना नंगौ बेबायदि मेडिसिना बाहायबाय थानाया जायो बेमार आजारनि कारणे दा जेरै जोनोम जानायनि सानथामनि उनाव बा सानब्रैनि उनाव जोङो आयरन इन्जेक्सनखौ होनाय जायो इनि नेक्स्ट दिना जोङो भिटामिनखौ होनाय जायो आरो भिटामिनखौ होनाय जायो इनिफ्राय आरो माने 14 दिननि उनाव आरो बेखौनो रिपिट खालामफिननाय जायो आरो इनिफ्राय जेब्ला 22 दिन जाहैयो 22 दिनबाथाय जों डिवार्मिं खालामो जेरै पिप्राजिन होननाय मोनसे मोनो फिसाफोरनो उन्दैफोरनो माने डिवार्मिं खालामनाय या जों बुंनो थांदांबाथाय मा होनगोन बेखौ फेलौनि उखुदखौ जोङो 22 दिनाव होनाय जायो आरो बेनिफ्राय खानथाम बा खानब्रै जों लागातर माने लिभार टनिकखौ होयो आरो थारैनो जोबोद बाख्नायथाव खामानि हाबा मावदों बिथांनाव जों मिथिगोन बिथाङा बांद्राय गोबां रां गैयाबालासिनो इसेनिफ्राय इसे बारायनानै दिनैसिम गिदिर फार्म खालामनो हाबाय बिथाङा सरकारनिसिम माबा मोनसे खावलायनो सानदों नामा नोंथां बेबायदियावथ' आं बेखौनो खावलायगोन माबा मोनसे मेडिसिन माबा माबिफोरनि दा जेरै जोंनिया साउदुलबिथा माने साब सेन्टार दङ जोङो साउदुलबिथा साब सेन्टाराव जों थाङोब्ला खमायाव माने मेडिसिनखौनो मोना आंथ' खेबनै खेबथाम खेबब्रैयालागै थांबाय बुङो दा गैथ'वा होननानै बुङो आरो आं खिन्थु सानसेखालि डाक्टरखौ लोगो मोननानै रायलायनायाव आंनो खिन्थु सयनेक्स मोननै दाब्बा हरदो आरो बेनिफ्राय लिभार टनिकनि मोनसे हरदोंमोन आरो बेनिफ्राय सिगाङावबो थांदों आं मोनाखैमोन लोगोबो मोनाखैमोन ओमफ्राय बेयाव सोंबा माने साप्लायानो गैथ'वा माबायानो गैथ'वा जोंनियाव दा स्टक गैया बेबायदिखौ माने बेयाव थाग्राफोरा बुङो आरो थारमाने ओंखायनो आं बेखौनो खावलायगोन दा जोंनिया साउदुलबिथा माबायाव साब सेन्टाराव 100 बेसेबा खानबा गामि दङनो आं जितु इयाव थाग्राफोरनाव सोंदो आरो दा बिथांमोननो माने रानै हरो बर' बाजार सालबारि ओरै रानजोबना हरो होनना बुङो दा बिसोरनाव रानजोबना हरोबा जोंनि कारनेबोथ' नांगौ दा जोंनि बेखिनि ओनसोलावबोथ' गैया नङा आं मिथिनायाव मथा मथि मोनबासो फार्मा दङ अमा फार्मा बे मोनबासो दङबा बेसिम मा खावलायहरगोन नोंथाङा डाइरेक्ट दा बेबायदिखौ अन्नानै बिटिआरनि दा मानाव गेदेर प्रमद बर' सारा बेबायदिफोरखौ एसे ध्यान लानानै आरो बेबायदि दा जिहेतुके बिटिआरनिनो बे मिसना मेन साबजेक्ट जानानै दङ बेनि थाखायनो बेबायदि माबाखौ जुदि बिथाङा जुदि बाय नोजोर होयोब्ला माने गोजोननाय मोनगोन आरो जाहाथे थारमाने मोनसे मेडिसिन दा जेरै जोङो लिभार टनिकखौ जों बायनो गोनां जायोब्ला आरो मोनसे जों जुदि आयरन भेक्सिनखौ जुदि बायनो गोनां जायोबा बहुद माने रांनि गोनांथि जानानै फैयो दा जुदि जोङो आयरन भेक्सिन या भिटामिन या जुदि ओरैनो डिवार्मिंनि कारणे जों जुदि फेलौनि उखुदखौ मोनो आरो जुदि लिभार टनिकखौ मोनो होनब्ला माने एसे रेहाय जागोन आरो नोंथाङा दि एसेबां गेदेरनि फार्म खालामबाय बे फार्म खालामनायनि सिगां नोंथाङा बबेबाफोर अमानि ट्रेनिंफोर लादोंमोन नामा होनना फोरमायगोन नामा नंगौ आङो थांनाय थारमाने 2020 फेब्रुवारियाव तेजपुराव बिथां मनज भुटारि सारनाव खानथामनि कारणे ट्रेनिं लाहैनाय जादोंमोन आरो बिनि गेजेरजोंनो सोलोंनानै आङो मावदो आरो बेनि सिगाङावनो आं अलरेडि थारमाने हेमसियारखौ लाबोखांबायमोन बेनिफ्राय इयक्सार मानै लाबोखांबायमोन आरो बिथांनाव जोङो बर' खौरांनि गेजेरजों जोङो जोबथि बिथांनाव सोंगोन बिथाङा बे अमा फार्म बानायनायनि गेजेरजों बोसोराव बेसेबांसो इनकाम जायो होननानै बिथाङा फोरमायगोन दायोथ' आं लाजेननायनिफ्राय आंना माथाम बिमायाथ' फाथालनै थांबाय
आरो दा नै बाखिया फाथालसे जाबाय बेबायदि आंना दायो तकरिबन आं फिसा फाननानै आङो तकरिबन 110तासो फिसा फानबाय आं दिनैहालागै आरो दा इ माथामनिया दंबावो बुकिं जागासिनो दङ बेबायदि 110ताखौ आं फाननो हाबाय आरो दिनैसिमबो बेसेबांसो इनकाम फैखो दा बेबायदि साननो थाङोब्ला खमायाव जोङो सिगांथ' बोसोरसे आगोलाव एसे 4-5बोमोन 5आवबो हरदो किसुमान माबायाव थिग बेबायदिमोन दासो बारायबाय मानो होनोबा दानानि दामा बारायनाय लोगो लोगो जोंबो बारायनांगौ जाना फैयो थिग बेबायदि थारमाने 6,000 खरि दायो हरबाय थादो दा बेबायदि आंना तकरिबन थारमाने 2 लाख माने 35,000 माने कालेक्सन जाबाय आरो थारमाने दा बर्तमानहालागै खिन्थु दा इनि लोगोसे दानानि खरस दंबावो दा नै बेदिनो लाबोनानै इनि कालेक्सन जादोंबाबो आं बेदिनो न'खौ बानायलांबाय थादो बेबायदि जाना दं आरो थारमाने थारैनो बिथाङा जोबोद बाख्नायथाव हाबा मावदों बर' खौरांनि गेजेरजों बिथांनिफ्राय आथिखालनि लाइमोनफोर आरो बर' खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननो एसेब्लाबो बिथाङा थुलुंगा होबाय बिनिखायनो बर' खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम बेखिनि दसे मोगा मोगि लानायनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।